हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जोबोद इम्परटेन्ट दङ दानि जुगाव एबा दा समाव जिहेतु दैज्लां बोथोर अखा हाबाय थायो दा बिनि सायावनो नोंथांमोनहा बेखौ नायनो गोनां दङ आरो थाम्बनेइलाव नुनानै नोंथांमोनहा नुबायनानै गोमोदों जानांगौ शक जादों जानांगौ जे खेबसेनो बोरै बेबायदि मोसौ माने सारअन्थाइजों गावजाखो दा बियो आथिखालाव गोबां खौरां बिजोङाव गोसारगासिनो दङ दिनै सोरनियावबा मानै गाबोन सोरनियावबा माथाम आरो बेजों लोगोसे मानसि आरो अमा एबा जायखिजाया जुनारफोरनि सायाव बेबायदि लाइटेनिं एबा सारअन्थाइ गावजानानै थैनायनि गोबां जोंनाव खौरां बिजोङाव गोसारबाय थायो आरो दिनैबो नोंथांमोना नुदोंमोन जानांगौ बड'लेण्ड बुब्लियाव दा जेखिजाया खोथाया जाहैबाय माबे बे मोनसे नेचारेल एबा मिथिंगायारि जाहोन नाथाय बेनिफ्राय जोङो माखासे मानि खोथाखौ मिथियोब्ला सांग्रां जानो हायो दा बे बाथ्राफोरखौसो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय लाबोनाय जादों अदेबानि बेखौ बोसोरसेनि सिगाङावनो मोनसे प्रपार भिडिअ नोंथांमोननो लाबोना होफैदोंमोन जायफोरा नायबाय बिथांमोना मिथिबाय जानांगौ आरो जायफोरा नायाखै नोंथांमोनहा मिथिनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक दं आरो नङाब्लाबो बेयावनो आङो सर्टलि नोंथांमोननो बाहाय खिन्थाफिननानै लानाय जागोन दा बिनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरनाया बेसो जोंनि गेजेराव गोबां माने भिडिअ नायो जोङो फ्रायानो ससियेल मिडियायाव एंगेज थायो नाथाय जोङो बेबायदि नलेजेबोल भिडिअफोरखौ गोबाङानो नाया एबा मिथिनांगौ सांग्रां जानांगौ बाथ्राफोरखौ जोङो नाया फ्राय इन्टारटेनमेन्टखौल' जोङो गोसो होनाय जायो बेखायनो खायफाया नुवा एबा नाया सायाव नायनानै ओरैनो इगनर खालामो नाथाय बेफोर नलेजफोरासो गावनि माबा नङा माबा मोनसे बिथिङाव हेफाजाब होयो दा बेफोरखौ जोङो मिथिनो गोनां नाथाय बेयाव बुंनो नागिराखै बेयो आंनि भिडिअखौ नायथारनांगौ नाथाय बेनि अनगायैबो गोबां बिथिङावनो नोंथांमोना बेबायदि लाइटेनिंनि बागै नोंथांमोनहा सांग्रांथि रादाब नोंथांमोना मोनगोन आरो बेजों लोगोसे बेल' नङा गासैबो नेचारेल माने जाहोनफोरनि फ्राय बारग'नो थाखाय एबा जायखिजाया जाहोननिफ्राय बारग'नो थाखाय नोंथांमोनहा बेबायदि नलेजेबोल भिडिअ नायनो हानाय जागोन एबा मा होनो नलेज लानो हानाय जागोन दा बेफोरखौ बांसिन गोसो होनांगौ इन्टारटेनमेन्टनि सोरबा नांलायनाय मानायखौ जोङो एसे उनाव दोनथ'नांगौ दा बेनिफ्राय फैदो बाहाय जोङो नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जेरै जाय जोंनि बेलायाव जोंनाव मानसियानो जा जुनारानो जा एबा जायखिजाया जिबियानो लाइटेनिं एबा सारअन्थाइ गावनाय एबा अखा मोफ्लामनायनि गेजेरजों जोङो माने गावखौ खोमानो गोनां जानो हागौ दा बिनि बेलायाव नोंथांमोनहा गोबाङानो बुजिगोन एबा गोबाङानो माने मिथिंगानि सायाव जानायसो बियो रावबो होबथानो हाया बेफोरबायदि बुंनो हागौ थिग नाथाय बिनि सिगां जोङो माखासे बाथ्राखौ मिथियोबा सांग्रां जानो हागौ जेरै जोङो अखा खोरोमनाय समाव मोनफ्रोमबो अखा हानायानो खोरोमा एबा लाइटेनिं जाया बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ माखासे रोखोमनि लाइटेनिं जागोन ना माने सायावनो महरावनो नायनानैनो जोङो अखा खोरोमगोन सारअन्थाइ गावगोन बायदिखौ जोङो सिनायखायो दा बे हिसाबै जोङो जायफोर अखा हानाय एबा अखा जोबोद रोजा जादोंबा एबा बेबायदि महर नुदोंबा जायखिजाया बिफांनि सिङाव थानो नाङा होनदों बिफां आरो मानसिनि गेजेराव ज' जायोबा बियो माबा मोनसे जाथारगौ जायखौ नोंथांमोननो भिडिअ क्लिप्सआव नायनानै लानो हानाय जागोन दा बाहाय नोंथांमोना नाय अब्लानो बुजिगोन बियो लाइभ जाय 2021 मायथाइयाव बियो जानायमोन बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन आरो बेनि अनगायैबो बेनि थाखायनो मानसिल' नङा जायखिजाया जिब जुनारफोरखौ अखा हायोबा अखा खोरोमदावनाय बायदिसिना जाथाय जायोब्ला माने बिफांनि सिङाव खानो नाङा एबा बिफां गिदिरनि साखाथियाव खानो नाङा बिफाङा जोबोद थानो हागौ गामियाव बिफांजों बुंफबनाय नाथाय बेनिनो जौसिन देरसिन बिफांफोराव माने खानो नाङा एबा साखाथियाव दोननो नाङा होननो बे आंनि बुंनाय नङा साइन्सनि बाथ्रा नोंथांमोना बेखौ नायबानो बुजिगोन बेनिफ्राय दुब्लिबारि एबा लांदां फोथारफोराव बिफां फांसे फांनै थायो बेबायदियाव अखा हायोबा जोङो साथा गैया मा गैया ना एरसोना थायो बेयो माब्लाबाबो नङा जोबोद गिदिर 100% गोरोन्थि दा बेयो नोंथांमोनाबो बेखौ फोरमान खालामनो हागोन दा बेफोराव थानाय जुनारफोराबो बासायनाय नङा मानो होनबा लांदां फोथाराव थानाया मा होनो गोजौ फारसे जिहेतु जोंनाव अखा मोफ्लामनाय जागोन बेनि मोब्लिब दाहार जिहेतु जायो बेयो मोनसे मा लांदां फोथारनि बिफां फांसेयावनो नांग्रोगोन होनदों मा जिहेतु बेनो जौसिन दा बेखायनो बेयो मोनसे जोबोद गिख्रंथाव दा बे जाथाय बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिंफोराव जोङो थानो नाङा जेरै सर्टलि नोंथांमोना नाय दैयाव गासोमनानै थानो नाङा होनदों दैयाव गासोमबाय थानायनि समावहाय बियो साखाथिनि दैयाव जुदि लाइटेनिं जायोबा एबा अखा मोफ्लामनायनि माने सर्ट जाफैयोबा बियो नोंनाव नांगोन खाथियाव गोग्लैनाया दा बेखौ होनदों बिनिफ्राय आरो जायखिजाया स्टिलानो जा माने लहायानो जा एबा एलुमिनियामानो जा एबा टिनानो जा बेफोरनि बेलायाव जोङो हमनानै लाबाय थानो नाङा होनदों हथात हमनानै लाफ्रांनो नाङा माला जेला अखा खोरोमनाय जायो एबा अखा जोबोद मोफ्लामनाय जायो बेबायदि समाव लहा एबा जायखिजाया टिन एबा जायखिजाया मोब्लिब खारग्रा माने कारेन्ट दाहार खारग्रा बेफोर बुस्थुफोराव जोङो दांनो नाङा होनदों दांनानै थानो नाङा दैयाव गासोमनानै थानो नाङा दा बे आरो बेनि थाखाय जेसेबां हायो न' सिं एबा मा होनो दैनि बाहेरायाव थानांगौ एबा जेसेबां हायो लांदां जायगानि सिंनिफ्राय बाहेरायाव थानांगौ नाथाय बिफां सिङाव नङा आरो बेनिफ्राय गोबांथार जुदि खाथिथारावनो जुदि जायोबा बियो माने वालजोंबो खारनो हागौ होनदों ओंखायनो वालनि गेजेरावबो जोङो आखाइ दांनानै थानो नाङा होनदों जाय वाला माने अखा सिबाय थानाय वाल
दा बेबादि जिहेतु बाहाय गिसि जानानै दङ बेखायनो बेफोरावबो बेसादफोराव दांनो नाङा होनदों। दा बेफोर माखासे बोसोनफोर दङ जाय बोसोनफोरखौ नायोबा जोङो बासायनो हागौ। दा नोंथांमोना बेखौ नंखाय सानगोन जाय एगजामपोल नोंथांमोना नागिरबा मोनजोबगोन गासैबो जेसेबांनाखि बेफोरबादि जाथाय दङ बेनिया दिनै जों नोंथांमोनहा एगजामपोल नुनाय दैयाव गानानै थानाय दुब्लियाव बबेबा बिफां सिङाव थानाय बबेबा बिफां गिदिरनि सिङाव थानाय मोसौ खानाय साखाथियाव खानाय मोसौ दा बेफोरबादि अबेबा स्टिलाव हमनाय अबेबा लहायाव दांनाय बेफोर गासैबो बेफोरबादि जाहोननि थाखायसो जानायखौ नोंथांमोना बांसिनखौनो नुनो मोननाय जागोन। दा बेनोमोन अब्ला नोंथांमोनहा बुजिनो हाबाय जानो हागौ मानि थाखाय बेफोरबादि जादों आरो मेसेजखौ नोंथांमोना गावबागावबो होनो हागोन जे गुबुनफोरनि सिगाङाव खुगाजोंनो होन एबा नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होन एखे खोथा बाहाय आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै सोरनोबा हरथारनांगौ बे नङा नोंथांमोना बुं खुगाजोंनो आरो जा हायो नोंथांमोना शेयार खालामबाबो जागोन। दा बेखिनि आरो सिगांनि भिडिअ बे प्रपार भिडिअ मोनसे दं डिसक्रिपसनाव लिंक दं बेखौ नायनो थाखाय खावलायफिननाय जादों जुदि गोसोब्ला एसेनोसै गोजोन्थों।